जोङो आरोबाव बयजों लोगोसे बे मेथाइखौनो खननानै इसोरखौ बाख्नायबावनि मानोना बिनि अननाया जोबनो गैया बेयो जोंनि आइजोफोरखौ जोंनि बिमाफोरखौ 75 बोसोर बिबिसिनि सिङाव थानाय जेसेबां आइजोफोर दङ जोंखौ गाहामैनो लाखिबाय गाहामैनो खांबोबाय आरोबाव जोङो थांबावनो हानाय बायदि जों बे इसोरखौ बाख्नायनि मेंनाय गैया जोंनाव लेलायनाय गैया जोंनाव
सोलायनाय गैया जोंनाव मावथि आइजोजों bbcaनि मावथि आइजोजों bbcaनि नोंथांमोना रोंबायना बे मेथाइखौ रोंबायना रोङाखै औ जोङो दायो सानजौफुनि सेसनाव आरोबाव सोलोंबावगोन बे समाव जोङो खननि फोरबो नों जिउनि बासायग्रा खुसि नंगौना नङा खुसि नंगौना नङा हालेलुया हालेलुया
अन्नानै बयखौबो गसंनो थाखाय खावलायबाय बे समाव जोङो जुबिली जुबिली बे मेथाइखौ खनगोन आरो जों बयजों लोगोसे रंजानानै बे मेथाइखौ खनगोन आरो इसोरखौ जों बाख्नायगोन We'll sing
जों बयबो बे 27थि हिराथि रंजामाखौ मोननानै जोबोद गोजोनदोंना गोजोनाखै गोजोनदों दा ने औ बे समाव जोङो दोंसे मेथाइ खनगोन बाख्नायो जों नोंखौ सिबियो जों गोरबोजों नोंनि मुङा गोजौआव दिखांजाथों बाख्नाय जाथों नोंनि मुङा जिसु जों बयबो बे मेथाइखौ गोरों जों लोगोसे खनगोन
गोसोफोरखौ खुला खालामनि जोङो दोंसे आरज मेथाइ रोजाबगोन गोथार जिउखौ जों गाव गावनियाव हांख्रायनि पबित्र आत्माआ जोङो बे मेथाइखौ बयजों लोगोसे खनगोन
थुनबाय होदों आफा फोरबो फै नोङो जोंनि गोसोआव फोरबो जोङो नोंनि गोसोनि दरखंखौ आफा नोंनो खुलिनानै होदों फोरबो नों जोंनि गोसोफ्राव फैदो आफा जोंनि जिबनाव नोंनि गेदेरथार हाबा मावनायखौ जोङो लुबैदों फोरबो जोङो नोंखौ हांख्रायदों बे 70थि रंजामानि गेजेरजों आफा बे कनफारेन्सआव फैनायजों लोगोसे जोंनि जिबनाव माबा मोनसे गोदान थांखि जेन' जोङो मोननो हायो जोंनि जिबनफ्राव गेदेर सोलायनाया जेन' फैयो आफा नोंनि गेदेरथार बोर आरो आशीर्बादखौ जेब्लायबो दोनफ्लायदो बे गुसुं आरज बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय आमेन अन्नानै बयबो जिरायदो हामबायहोनदों बे समावहाय जायफ्रा बे फुंनि समावहाय प्रेसेंगरसिखौ दैदेनलांबाय गासैखौबो हामबायहोनदों आरो जोङो बे समायावहाय जोङो प्रग्राम बायदि थांखिनि बेनो जाबाय दा जोङो इन्ट्रडाक्सन एन्ड जों एनाउन्समेन्ट बेखौ जोङो लागोन जोंनि वुमेन कमिटिनि सेक्रेटारि लिजा नार्जारि बिथांनिफ्राय जोङो बे मिथिहोनायखौ लागोन आङो खनसेबाव नैबे फुंगोलैखौ मोननायनि थाखाय आफा इसोरखौ हामबाय होयो आरो बेजों लोगोसे नैबे फुंगोलैयाव सफैनो हानाय गासैखौबो ख्रीष्ट सिबियारि नोंथांमोनखौ आङो फुंगोलैनि गोजोननायखौ हरग्रोनाय जाबाय दा जोङो बे समावहाय जोंनि गेजेरावहाय एनाउन्समेन्टनि सिगां जोंनि गेजेरावहाय सफैनो हानाय माखासे आलासिफोर दङ जों बेखौ सिनायथि होग्रोनानै जों लानि मानगोनां सार मिस्टार रन्जित बसुमतारी EMBTR बिथाङा जेरावनो दं बेयाव गसंनानै गावनि सिनायथिखौ होयोब्ला गाहाम जागौ आरो जोङो बिथांखौहाय आर'नाइ गंसे होनानै नाजावनानै लागोन हामबायसै बिथाङा गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय रेभारेन्ड सिमन दैमारि एजुकेटिभ सेक्रेटारि Bbca आरो मिस्टार केसि बर' फर्मार जेनेरेल सेक्रेटारि NBCC एन्ड टीम बिथांमोना लोगोसेयै गसङोब्ला गाहाम जागौ आरो जों बिथांमोनखौहाय आर'नाइ होनानै बरायनानै लागोन दे बयबो आखाइ खबनानै हो
हामबायसै बिथांमोना गसंनानै सिनायथि होनायनि थाखायहाय बिथांमोना जिरायफिननो हासिगोन आरो दानिया रेभारेन्ड सन्जीब बर' लाइफ केयार मिनिस्ट्रि बेंगालर एन्ड हिज वाइफ मिसेस आजजुबिता बाग्लारि बिथांमोनाबो जेरावनो दं बेयावनो गसंनानै गावसिनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय हामबायसै बिथांमोनाबो गसंनानै गावसिनि सिनायथिखौ होनायनि थाखायहाय आरो जोंनियाव दंबावो मिस्टार सुदुर राभा गुड निउज वार्कार बिनि लोगोफोर जोंनि BBCनिनो बिनि लोगोफोर बेजों फैफानाय लोगोफोर टंलानिफ्राय बिथांमोनखौबो जेरावनो दं बेयावनो गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय सुदुल राभाजों फैफानाय लोगोफोर आरो सुदुल राभा सुदुल राभाथ' आहा नायनायखि आरो सुदुल राभा লগৰীয়া বিলা আহিছে যদিও অলপ থিয় হৈ পেলাই চিনাকি দিব धन्यवाद जोंनि आलासि सिनायथि होनाया बिसिमावनो थाथ'बाय आङो दानिया माखासे एनाउन्समेन्टफोर लानानै फैदों नोंथांमोननि गेजेरावहाय आङो डेलिगेट्सफोरनि सिमसो मोनसे खावलायहरनायखौ लुबैदों नोंथांमोना गावबागाव आङो जेब्ला फार्स्ट टाइमावहाय बुंदोंमोन नोंथांमोना आं मोनथिगौ जोंनि बिमाफ्रा जोबोद साफा होननानै नोंथांमोना नोंसिनि जायगाखौहाय लेथ्रा खालामनाय नङा होननानै अब्लाबो आङो रिमाइन्ड खालामनो गोसोखां होनो लुगैदों मानो होनोब्ला गोसोखां होआब्ला माब्लाबा बावनोबो हागौ बिनिखायनो आङो बुंनो लुबैदों जाहैबाय जेरावनो नोंसोरो बादायाव थादों बे बादाखौ लेथ्रा खालामालाबा एकदम साफायै थानोहाय नाजादो आरो बाथरुम आरो लेट्रिनफोरखौहाय साफायैहाय लाखिनो नाजादो जेरैहाय न'फोरावहाय मोजाङैनो बाहायो बेबायदिनो बाहायनोहाय नाजादो जाहाथे बयबो हाबनानै दुगैनो आरो बाहायनो हायो बेबायदि हानाय बायदि बयबो साफायैहाय बाहायदो आरो बेजों लोगोसे आङो खावलायनो नाजाबावदों जोङो दाखालिनिफ्राय बुंबाय थादों जोंनि बे कनफारेन्सआ जोंहा लाइभ जागासिनो दं बयबो नायगासिनो दङ जेन' बयबो नायनायावहाय मोजां नुनाय बायदि जोङो डिसिप्लिनै जिरायनि जेन' थांलाय फैलाय खालामा आरो सिगांनि मानसिफ्रा बे गेटजों ओंखारलांफिना जेरै लामा होदों बिथिंबो खोलाने खोलाथिं होदों साहाने साहाथिं होदों नोंथांमोना बेजों ओंखारलांनो हागोन आरो प्रार्थना खालामनाय समफोरावबो नोंथांमोना ओंखारलाङाबा गाहाम जागोन जाहाथे गाज्रि नुवा आरो बेजों लोगोसे आङो मिथिहोनो लुबैबावदों जोङो दाखालिनिफ्राय जों खिन्थाबाय थादों जायफोरनोहाय बाइबेल डिक्सनारि नांगौ आरो कमेन्टारिफोर नांगौ आरो बेबायदिनो माखासे बेबायदिनो इसोरनि बाथ्रानि माबाफोर नांगौ होनोब्ला बङाइगाव सापागुरि दं बेयाव मान्ना लिटारेचुरेल सेन्टार बेनु इउनिभार्सेल स्टुडिअ' थार्ड फ्ल'र सापागुरियावहाय बेखौ मोननो हागोन आरो दिनैनि नांगौ होनोबा बैयावबो एक्जिबिसननि सिङाव फानगासिनो दङ आरो बेबायदिनो एक्जिबिसननि सिङावहाय जोंनि डायमन्ड जुबलिनि मुङावहाय बिदिनो गोबां मुवाफोर फानगासिनो दं गस्ला आरो बिदिनो पेन ओमफ्राय टफि काप बथलफोर नोंथांमोना
बिखौहाय डायमन्ड जुबलिनि मुङावहाय लांगोन होननानै आङो आसा खालामदों नोंथांमोना लाङोब्ला जोबोद गाहाम जागौ बिखौहाय नोंथांमोना लांगोन होननानै आं फोथायो आरो बिखौ बुंबावनो लुबैदों आं मोनथिगौ जोंनि बिमाफ्रा जोबोद साफा आरो बोसोन लासोग्रा होननानै जे जोङो गिर्जायाव दा जे पेन्डेल सिङाव जिरायदों बेवहाय गथ'फ्रा मेथाइ लानानै फैयो लादु लानानै फैयो बेबायदिनो चिप्सफोर लानानै फैयो बेखौहाय जाहोनानै बेयाव गारलाङालाबा बेंकआव सोना लांफिनोब्ला जोबोद गाहाम जागौ जेरैबायदि नोंसोर फैनायावहाय जिरायफैनायाव साफा नुदों जेन' गनानै थांनानै बेबायदि साफाया थालाङो बेखौ आङो खावलायनो लुबैदों नोंथांमोना सोनानै लांफिनगोन होननानै नोंथांमोना बेखौ फल' खालामगोन होननानै आरो जोंनि सानजौफुनि सार्भिसा जागोन जोंहा 13 तारिख 11 मार्च 2022 टाइम 12टानिफ्राय 2टासिम जागोन सार्भिस लिडारा मिसेस रसिलिना मोसाहारि फर्मार प्रेसिडेन्ट WC नि ओमफ्राय मेसेजखौ लाबोगोन मेसेज आलंला आयार दिनै आंनि मिथिहोनांगौआ बिसिमनो आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय फुंबिलिनि गोजोननाय बयनोबो हरग्रोनाय जाबाय आं सिगांथाराव जोंनि बासायगिरि इसोर जिउआखौ हाजासे हामबाय होनदों दिनैनि बे गोदान सान जोंनि जिबनाव आरोबाव होबावनायनि थाखाय दिनैनि साना जोंनि प्रभु जिशु ख्रिस्टनि सिखांफिननायनि सान देरहासार सान बे सानखौ मोननायनि थाखाय आफा इसोरखौ आङो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों दिनै बे फुंबिलिनि जोंनि खुलुमनायनि समाव नोंथांमोना निस्सय हराव हरसे माने उन्दुनानै सान्थि उन्दुनायनि उनाव फुङाव इसोर आफाजों सिखांफिन होजानानै फोजाखांफिनजानानै बयबो रिफ्रेश आरो रिनिउड जानानै बे खुलुमग्रा न'आव बयबो ज' जाफैबाय बेखौ आङो फोथायदों आरो बे जोंनि खुलुमनायनि समाव दिनै बे फुंबिलियाव जेसेबां जोंनि मानगोनां गेदेमाफोर सफैबाय गोजाननि आरो खाथिनि आरो जोंनि एसोसिएशननि दैदेनगिरि हांख्रायजानाय मानगोनां आलासिफोर आरो जोंनि जेसेबां डेलिगेटफोर जोंनि बिमाफोरजों लोगोसे जोंनि मानगोनां बिफाफोर दिनै जोंजों लोगोसे दंफैयो बयखौबो आङो जोंनि महिला कमिटिनि जानानै जोंनि डायमन्ड जुबिलिनि जानानै नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गोसो सिंजों बरायनानै लायो नोंथांमोन बयखौबो आङो वेलकाम खालामो बयनिसिमबो आङो आंनि गोसो सिंनि अननाय खुलुमनायखौ जासिनाय जाबाय नोंथांमोन फैयामोनब्ला जोंनि बे सभाया खालि खालि जागौमोन आरो जोंनि बिमाफोरजों लोगोसे बिफाफ्रा फैयामोनब्ला जोङो लोरबां निस्सय जागौमोन नोंथांमोननि प्रेजेन्सआ जोंनि थाखाय बहुद मुल्यबान बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों आरोबाव जेसेबां फैबावगोन बिथांमोनाबो फैबाय थाथोंसै बयखौबो जेसेबां सफैबाय आंनि गोसो सिंजों उइमेन कमिटिनि जानानै नोंथांमोन बयखौबो आं आरोबाव खेबसेबाव बरायनानै लानाय जाबाय हामबायसै आंहा मोननैसो मिथिहोनांगौ दङ बिनि सिगां आङो सासे मानगोनां जोंनि विशिष्ट व्यक्ति आगुआव जोंनि एसोसिएशननि जेनेरेल सेक्रेटारि मावलांनाय मानगोनां आदा रहेन्द्र नार्जारि बिथांखौ आंनि नोजोराव आङो नुहुरदों बिथाङा जेराव दङ बेयावनो गसंनानै अननानै गावनि सिनायथिखौ होयोब्ला आङो मोजां मोनगोन आरो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लागोन जोंनि आगुनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि आदा रहेन्द्र नार्जारि बिथाङा जेराव दं बेयावनो गसङोब्ला अननानै आं गोजोननाय मोनगोन बयबो आखाइ खबनानै होदो दे अननानै जोङो जोंनि उइमेन कमिटिनि जानानै बिथांखौ गोसो गुरैयै बे खुलुमनायनि समाव नाजावनानै लाबाय जोंहा बयबो नुदों मैयाहाय कालचारेल प्रग्रामाव बे डायमन्ड जुबिलिनि नामाव 75 बोसोरिया जानायखाय 75 जनि एरियाफोरनिफ्राय जोङो सायख'नानै मोसाहोदोंमोन आरो बे 75 जनि मोसानायखौ गोबां मानसिफ्रा मोजां मोनदों रंजादों बेबादि मोसानायजों गिदिर इसोरखौ बाख्नायनायखौ बयबो आरोबाव खेबसेबाव नायनो लुबैनानै खावलायनायखाय आङो आरोबाव बेखौ मिथिहोनो नाजादों जाहैबाय दा बेलासेनि समाव मोसानायाव मैया जेसेबां 75 जनिया ग्रुप मोसादोंमोन बिथांमोना आरोबाव दा बेलासेयाव 3 टिम जाबावदो खेबसेयैनो गासैबो एरियानि 75 जनिया सानोब्ला बेसेबां जाहैगोन आं अंकखौ खालामस्लाबाखसै बयबो जोङो खेबसेयैनो मोसागोन खेबसेयैनो रंजा बाजा जोङो आफा इसोरखौ बाख्नायगोन बे डायमन्ड जुबिलिनि नामाव जोङो रंजा बाजा आफा इसोरखौ गौरब खालामगोन हामबायसै आंनि मिथिहोनाया बेनोसै
हामबाय होनदों बे समावहाय जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिथांमोना गावसोरनि मिथिनांगौखौ मिथिहोनायनि थाखाय जोङो बे समावहाय दाननि बेलायाव फैबाय दाननि मुङै आङो मोनसे बाइबेल पार फरायगोन बेनो जाबाय हुदा बिजाब सल्ल' 17 हुदा बिजाब सल्ल' अध्याय 17 पद प्रभुआ नोंसोर साफ्रोमनिबो सायाव जेरै बोर होदों बेबादिनो साफ्रोमबो गावनि हानाय बायदि बिनो दान हैनांगोन इसोरा गावनि गाहाम बाथ्रा फरायनायनि सायाव थानानै बोर होथों बे समावहाय जोङो प्रग्रामाव होखानाय बायदि दाननि मेथाइखौ रोजाबगोन केलभिन नार्जारि नर्थ बालाझार BC ओमफ्राय दाननि आरजखौ खालामगोन फुलमुथि बसुमतारी बालाबारि बर' BC
Hello, hello.
खौसेयै फोरबोनो दांहोनि गोसो खुसियै फोरबोनि रायजोखौ फेरलांनो फै जों खौसेयै फोरबोनो दांहोनि गोसो खुसियै फोरबोनि रायजोखौ फेरलांनो फोरबोनो दानहोब्ला जों बियो जोंनो होफिनगोन फोरबोनो दानहोब्ला जों बियो जोंनो होफिनगोन फै जों खौसेयै फोरबोनि हाबा मावलांनि ओंखारदो बयबो फोथाराव आबाद बुथुमनो फै जों खौसेयै फोरबोनि हाबा मावलांनि ओंखारदो बयबो फोथाराव आबाद बुथुमनो बेनोथ' समा बेनोथ' मुगाया बेनोथ' समा बेनोथ' मुगाया फोरबोनि हाबा मावनायनि फोरबोनि हाबा मावनायनि फै जों खौसेयै फोरबोनि हाबा मावलांनि हामबायसै आरज खालामनि सोरगो गोजौसिनाव थानाय मान आरो समायनायजों बुंफबनाय अनसुला गोथां आरो गोथार इसोर आफा नोंखौ हाजासे हाजासे हामबाय होनदों आफा नोंनि अननाया जोबनो गैया आफा बिनिखायनो प्रभु आफा दिनै जोङो बे मोजां फुंबिलि समखौ जोङो मोननो हाबाय बिनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होनदों आफा जोङो थांनाय हरनि समफ्राव जोङो गावबा गावनि एमफोराव जोङो गोदो गोदो उन्दुनानै दङमोन आफा बे समावबो नोङो जोंखौ रैखाथि होनानै आफा दैदेननानै लाबोबाय आफा बिनि थाखाय नोंखौ हामबाय होनदों आरो आफा दिनै जोंनि जि हिराथि रंजामा बे रंजामाया आफा दिनै थामथि सानावहाय आगान सुरफैबाय आफा दिनै बे थामथि सानाव प्रभु आफा नोंनि फिसाफ्रा बेयाव ज' जाबाय आफा नोङो साफ्रोमनिबो जिबनाव नोंनि आशीर्बादखौ नोङो जोंनो होगोन प्रभु आफा जोङो नोंनावनो भरसा खालामदों आफा दिनै बेजों लोगोसे आफा दिनै नोंनि रायजोनि थाखाय नोंनि गौरबनि थाखाय आफा नोंनि फिसाफ्रा नोंनि मुङाव दान होबाय बे दानखौ आफा नोङो गोसो गोथारै नोङो नाजावदो आफा बे दाना जेन आफा नोंनि रायजोनि थाखाय जायो नों बेबायदि नोङो आशीर्बाद होदो आफा दिनै जोङो बे दानखौ जेरैबायदि नोंनि लागै होबाय आफा जोङो जोंनि गोसो मोदोम जिउखौबो नोंनो होनो हानाय नोङो जोंनो बेबायदि नोङो आशीर्बाद होदो आफा नोंनियाव आरज खालामदों प्रभु आफा बे समाव जोङो दान्दिसे समनि गेजेराव उनाव जोङो नोंनि गोथां बायखौ जोङो खोनासंगोन बे समावबो आफा नोङो जोंजों लोगोसे थादो जाहाथे जोङो नोंनि रावखौ जोङो साफ्रोमबो गोसो होनानै खोनासंनो हायो जोंनि जिबनाव लाब खालामनो हायो नोङो जोंनो बेबायदि आशीर्बाद होदो जोङो बे बायखौ खोनासंनायल' नङा आफा जोङो मावग्राफोर जोङो जानो हानाय नोङो जोंनो बेबायदि नोङो आशीर्बादखौ होदो अनख गोथां इसोर आफा नोंनि सिगाङाव मा बिगोन बिया सायाव नों गासैखौबो मिथिगौ बेखौनो बिबाय नों जोंनि बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङावसो आमेन खेबसेबाव गसंबावनाय जाबाय आरोबाव बयनिसिमबो गोजोननायखौ हरबावनाय जाबाय आङो मोनसे मिथिहोबावनो आखायाव लादों जोंहा सोरहाबाफोर जुदि
आरजनि हेफाजाब नांगौ जानानै फैदोंब्ला नोंथांमोना जोंनि बे जिरायनाय रभानि साहाथिङै थानाय गस्पेल फेल'शिपनि प्रेयार टावाराव मोनसे जोंनि आरजनि हानजा दङ बेयाव बिथांमोना जिनज्रि आरज खालामगासिनो दङ नोंथांमोननो सोरनिबा जुदि प्रार्थनानि सहाय नांगौ जादोंब्ला नोंथांमोना बेयाव थांनो हागोन आरो प्रार्थनानि हेफाजाब লানো হাগন আমাৰ ইয়াত বহি থকা বিশ্বাসীসকলৰ মাজত কাৰোবাক যদি প্ৰাৰ্থনাৰ সহায় প্ৰয়োজন হৈছে তেনেহলে আপোনালোকে এই ৰভাথলীৰ উত্তৰ ফালে যাব পাৰিব আৰু তাতে আমাৰ প্ৰাৰ্থনাৰ হিকলি চেইন প্ৰেয়াৰ এটা গ্ৰুপ তেওঁলোকে প্ৰাৰ্থনা কৰি আছে নেৰানেপেৰা আপোনালোকৰ কাৰণে গতিকে আপোনালোকে তাতে গৈ প্ৰাৰ্থনাৰ সহায় ল'ব পাৰিব ধন্যবাদ बे समाव आङो खावलायदों शर्ट स्पीच होनो थाखाय जोंनि सिगाङाव जोंनि गेजेराव दिनैनि बे फुंनि खुलुमनायनि समाव इसोरखौ खुलुमनो नुजाफैनाय मानगोनां सार जोंनि रन्जित बसुमतारी अनारेबल एम बिटिआर बिथाङा जोंनि गेजेराव बे डायमन्ड जुबिलीनि मुङाव शर्ट स्पीच लाबोगोन आङो बिथांखौ खावलायनाय जाबाय गोजोन फुंनि खुलुमनाय बावहरग्रोबाय आफा इसोरखौ हामबाय होनदों बे समाव आंखौ बर' बेप्टिस्ट चार्च एसोसिएशन थुक्राझारनि बानजायनायाव वुमेन सेलनि एबा वुमेन कमिटिनि हिराथि रंजामा बे गेदेर फोरबोखौ जारिमिनारि मोनसे सान हिसाबै सिनायथि एबा फोरमान होनायनि सासे इसोरनि फिसा हिसाबै बाहागो लानो खाबु होनायनि थाखाय हामबाय होनदों मासिगिरि बिथांखौ बे समाव बिथाङा आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय आं मोनसे खोब गोजोननाय मोनदों आं मोनसे बुस्थुखौ बिराद लुबैया बे जादों रेबगन पेन एबा कलम आंनो आंनि सिगाङाव सोरबा रेबगन गोदान लायोबा बा कलम गोदान लायोबा आं बिराद मोननो लुबैयो आं ओंखायनो वुमेन कमिटिखौ आंनि गोरबोनिफ्राय हामलायथि होदों आंनो नोंथांमोना बे गोथार सानाव आरो बेरेफुंजानि गंसे कलम होनानै आंनि जिउनि जा बिथिं बे बिथिङाव हान्थिनायाव हेफाजाब होनायनि थाखाय नैथियावहाय आंनिसिम मोनसे गुरै खावलायनाय आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय जोंनि बिटिआरआव 35 लाख सुबुंफोर दङ बे 35 लाखनिनो फ्राय 4 लाखनि साखाथियाव बर' ख्रिस्टियानफोर दङ including all the denomination बे 4 लाख बर' ख्रिस्टियानफोरनि गेजेराव 2 लाखनिख्रुइबो बांसिन बिमाफोरा बर' ख्रिस्टियानफोरनि गासैबो गोथार हाबाफारियाव मैखोम बिहोमा दङ खावलायनाया बेनो थागोन दिनैनि जा जारिमिनारि सान हिराथि रंजामा बेखौ मोननो हानाय आरो बे रंजामायाव बाहागो लानो हानाया इसोरनि आशीर्बाद नांगौ आरो दिनैनि बे जारिमिनारि सान बे सानाव बाहागो लानाय साफ्रोमबो जोंनि बिमाफोरा बर' हारिनि गेजेराव मोनसे मेसेज होनांगौ बे मेसेजआ जागोन जोंनि बर' ख्रिस्टियानफोरा मोनसे मडेल ख्रिस्टियान बा मडेल माहारि जानानै थाथों जाय मडेल बर' बिमानिफ्राय एबा बर' ख्रिस्टियान बिमानिफ्राय जोङो साफा साफा गो आखुनि
बाख्नायजाथाव मानिजाथाव बयनिख्रुइबो गोजौसिनाव थांनो हानाय मासि लानो हानाय साफा साफा बर' फिसा जोनोम होनो हानायनि दुखुनांथाव बाथ्राया जादों आं बेखौ BBCनि गोबां दैदेनगिरिफोरजोंबो सावरायो दाखालिबो नोंथांमोननि बा जोंनि वमेन कमिटिनि दैदेनगिरिफोरा आंनि न'आवहाय दान्दिसे थांनायाव आं मोनसे मेसेजखौ बिथांमोननो होदोंमोन बर'फोरनि गेजेराव बर' ख्रिस्टियानफोरनि फिसाफोरा बयनिख्रुइबो बांसिन एन्टि ससियेल एलिमेन्टआव बाहागो लायो ड्राग्स एडिक्टेडफोरनि गेजेराव बांसिन बर' ख्रिस्टियान फिसाफोर दं जुवारि जौ फाग्लानि गेजेराव बांसिन बर' ख्रिस्टियानफोरनि जोंनि फिसाफोरा दङ बेफोरनिफ्राय जोङो बारग'होनानै जोंनि फिसाफ्रानो मडेल जानो हाथों बिटिआरखौ बर' हारिखौ आसामखौ इन्डियाखौ दुलाराय मुलुगखौ दैदेननायाव जोंनि बर' ख्रिस्टियान फिसाफोरानो गो आखुनि डिसिप्लिन अबेडियेन्ट जेन्टेल बर' बिमाफोरनिफ्राय सोलोंनानै माहारि दाखांनाय हेफाजाब होनो हाथों बे मेसेजखौ होनानै आं साफ्रोमनिसिम हामबाय होननानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों हामबाय होनदों बे समाव सारा गावनि बिबुंथिखौ लाखिनायनि थाखाय आरो हामबाय होनदों सिगाङाव जाय बिथांमोना दाननि थाखाय मेथाइ रोजाबनानै थांबाय दान खांग्राफोर आरो दाननि आरज खालामग्रा गासैखौबो आङो हामबाय होनदों जोङो बे समावहाय मोनसे जोङो प्रग्रामाव होखानाय बायदि स्पेशेल सं जोङो बे समावहाय खोनानो मोनगोन सैसुलि इस्लारि जयपुर बागमारा BC
गोदै गारांजों जोङोहाय अर्थ गोनां मेथाइखौ रोजाबनानै होनायनि थाखाय इसोरा बांसिन आशीर्बाद होबावथों। बे समावहाय जोङो दसे सम जोंनि उमेन सेक्रेटारिनो आङो बे समखौ हगारनानै होनाय जाबाय। आरो बे समखौ मोनबावनायनि थाखायहाय आं हामबायहोयो आरो जोंनि गेजेरावहाय जोंजों हांख्राय हरजाखानाय माखासे आलासिफोर सफैनानै दं बेखौ आङो सिनायथि होनो थाखाय आरो गसंबावनाय जाबाय। बिथांमोना गोजान जायगानिफ्राय फैदों। मैनामुथि मोसाहारि, वुमेन्स प्रेसिडेन्ट, बड'लेण्ड बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन, बाक्सा आरो बिनि सानै लोगोफोर। बिथांमोना जेरावनो जिरायदों बेयावनो गसंनानै गावनि सिनायथिखौ होयोब्ला गाहाम जागौ। आरो जों बिथांमोनखौहाय आर'नाइ होनानै बरायनानै लानो थाखाय जों थियारि जादों। हामबायहोयो बिथांमोना गावसोरखौ गसंनानै सिनायथि होनायनि थाखायहाय बिथांमोना जिरायफिननो हासिगोन। आरो जसेफ बसुमतारी, एसिस्टेन्ट सेक्रेटारि, बर' ख्रिस्टियान बर्ड जइन्ट इउथ फेल'शिपनिफ्राय सफैदों। बिथांखौबो जेरावनो जिरायदों बेयावनो गसंनानै सिनायथि होनो थाखायहाय खावलायनाय जाबाय। हामबायहोयो बिथांखौबो जोंनि बे डायमन्ड जुबलियावहाय बाहागो लाफैनायनि थाखायहाय। आंनि सिनायथि होनांगौखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। हामबायसै बे समावहाय मिथिहोनायनि थाखाय। जोंहा दानो जेबो खामानि गैले, जोङो मेन इसोरनि रावाव जोङो थांसिगोन। जोङो उमेन कमिटिजों हांख्राय हरजानाय सार अजेस बसुमतारीखौ बे समावहाय खावलायनाय थाबाय। मानगोनां आफादगिरि आरो बे BBCAनि आरो BBCA वुमेन कमिटिनि दैदेनगिरि नोंथांमोन, आरोबाव नुजाथिफैनाय ख्रिस्ट'नि थैजों बायजानाय बिसाहि नोंथांमोन, आरोबाव आं हामबाय होनना बाख्नायबावदों जोंनि BTRनि EM गेदेमा नोंथांमोन। दिनै बे स्पेसियेल अकेजनाव जों बयबो लोगो मोनलायनायनि थाखाय इसोरखौनो हामबाय होनना बाख्नायदों। दिनैनि बे फुंबिलि समाव आं चेनेल अफ ब्लेसिं बा आशीर्बादनि दंग एबा लामानि खोथा बुंनानै आं फोजोबनो हास्थायदों। आं फोथायदों बे दान्दिसे समाव इसोरा जों बयखौबो आशीर्बाद खालामगोन। प्रार्थना खालामना बयबो खर' गंलायगोन। सोरगोआव थानाय अनखौ आफा नोंखौ हामबायनो बाख्नायदो बिदि मोजां समखौ होनायनि थाखाय। समाया नोंखौ बिफा नों गाबज्रिनो अब्लाबो नों अनदों आरो बिदि मोजां समखौ होदों। नैबे समाव आंनिफ्राय मोनसे खुथारै खावलायनाय आफा नों आंखौ बाहाय, नोंनि आखाइनि इन्सट्रुमेन्ट बायदियै नों आंखौ बाहायदो। आफा बेयाव जुथुमनाय रोजा मानसिफोरा जे नोंनिफ्राय आशीर्बाद मोनो, नों आंखौ बाहायदो। जोंनि गोसो मोदोम नोंनि बाथ्रायाव नों खानानै दोन, जाहाथे जों नोंनि आशीर्बादखौ खोमानानै लाया। नोंनि आखायाव गथायदों, जागायजेननिफ्राय जोबनायसिम नोंनि गोथार माजों जों बयखौबो दैदेनलांदों। गथायनानै बे रजिसना बिदिनो आमेन। जों मैया मोनाबिलि समाव नायबाय 75 years, within 75 years जोंखौ इसोरा माबायदियै आशीर्बाद खालामखो जों बिनि सायाव
सावरायनाय जाबाय नाथाय आंहा मोनसे प्रश्न दोङो प्रश्नआ ओरैबायदि इसोरा जोंखौ मानो एसेबां आशीर्बाद खालामखो इसोरा जोंखौ मानो एसेबां आशीर्बाद खालामखो जों जि आशीर्बादखौनोखि साननानै जों फोजोबनो हाया बेबायदि आशीर्बादखौ इसोरा जोंनो मानो होखो जिसु ख्रिस्ट'आ जोंजों लोगोआव थानायबा बियो गोबां रोखोमनि एन्सार होगौमोन आं फोथायो जिसु ख्रिस्ट'आ जोंजों लोगोसे देहा लानानै थानायमोनब्ला गोबां एन्सारफोरनि भितराव बियो ओरैबायदि मोनसे एन्सार होथारगौमोन सेथियावनो आं नोंखौ आशीर्बाद खालामबाय जाहाथे जेन नोंनि गेजेरजों बे आशीर्बादा संसाराव बोहैलाङो बेयावखाय आं नोंखौ सेथियावनो आशीर्बाद खालामबाय जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि फिननाय होथारगौमोन थारैनो जों आशीर्बादनि दंग आरो बे इसोरनि आशीर्बादा जोंनि गेजेरजों बोहैथारनांगौ बेयावखायनो सेथियाव नोंखौ आंखौ इसोरा आशीर्बाद खालामग्रोबाय सेथियाव नोंथांमोनखौ मोनबा मण्डलीजों आशीर्बाद खालामनायमोन बे मोनबा मण्डलीनि जुगिदिनो दिनै नोंथांमोननि गेजेराव 252 मण्डली बेसेबां आशीर्बादा बे मोनबा मण्डलीनि गेजेरजों गुबुन गुबुन मण्डली फसंनो इसोरा आशीर्बादखौ बोहैहोबाय जों बेखौ नुनो मोनदों दिनै जों नायनो सानै आइजोफोरनि गेजेरजों जाय सानै आइजोआ आशीर्बादनि दंग जानो हादोंमोन जों बे सानै गेदेमा आइजोफोरनि गेजेरजों जों मोननै मोनथामसो लेसन फोरोंनानै बा सोलोंनानै जों फोजोबनो हक जों जेब्ला थोनहरजानाय 9 बालाब 36 आरो 40 सिरियाव नायो बेयाव सासे आइजोनि मुं लिरनाय दोङो आरो बे आइजोनि मुङानो जादों ताबिथा बेखौ दरकास होननानैबो बुंनाय जायो बे आइजोआ जपा होननाय जायगानिमोन जपा होननाय जायगानिमोन मस्ट प्रबाबलि बाइबेला बुङाखैब्लाबो किन्तु बियो जि सुथाबनाय खामानि मावोमोन जि सुथाबनो गोरोंमोन बियो आरो बियो गुबुननो बेबायदि जि सुथाबनानै होदोंमोन बालन्दिफोरनो बियो जि सुथाबनानै बेबायदि मोजां खामानिखौ मावदोंमोन बिनि अनगायैबो बाइबेला जोंनो फोरमान होदों बियो गोबां मोजां खामानि मावदोंमोन होननानै बाइबेला बुंदों जि सुथाबनायल' खामानि नङा बियो गुबुन रोखोमनि मोजां खामानिखौ मावदों बाइबेला बेखौ बुंदों मोजां खामानि बाइबेला बेखौल' बुङाखै मा मोजां खामानि मावनायमोन बेखौल' बुङाखै किन्तु बे आइजोआ मोजां खामानिफोर मावदोंमोन होननानै बुङो आरो ओरैबायदि बुंदों बाइबेला बे आइजोआ गावगायनि गासै समखौनो मोजां खामानियाव एंगारनायनि खोथाखौ बाइबेलाव बुंदों नोंथांमोना फरायोब्ला नुगोन बे खोथाखौ आरो बे दाबिथाया बेबायदि मोजां खामानि मावनायनि गेजेरजोंसो गोबां बालन्दिफोरा नांगौ मुवाफोरखौ मोननो हादोंमोन बेबायदि जोंफोर नुनो मोनदों नांगौ मुवाफोरखौ बे बालन्दिफोरा मोननो हादोंमोन मोजां खामानि मावनायखायसो दाबिथानि गेजेरजों बे आशीर्बादा बे बालन्दि आइजोफोरनि जिउआव गोग्लैदोंमोन जुदि दाबिथाया मावामोनब्ला बे खामानिखौ मावामोनब्ला थारैनो बे बालन्दि आइजोफोरा बे इसोरनिफ्राय मोननो गोनां आशीर्बादनिफ्राय बन्सित जागौमोन जों नैथियावनो नायनो जोंनि भारतनि जारिमिनाव जोंनानै थानाय सासे आइजो जों बयबो मिथिगौ अब्लाबो दिनै आं बे आइजोनिफ्राय माखासे लेसन सोलोंनो होननानै आं लानानै फैनाय जादों आरो बे आइजोनि मुङानो जादों मादार टेरेसा बे गेदेमा आइजोआ 26 आगष्ट 1910 बे मायथाइयाव बियो जोनोम जादोंमोन आरो बियो जोंनि भारतनि नङा बियो रिपाब्लिक अफ मासेडनिया बे हादरनि आरो बे हादरनि स्कपजे होननाय मोनसे जायगायाव बियो जोनोम जादोंमोन 1928 आव बियो मासेडनियानिफ्राय आयारलेण्डआव थांदों न'खरखौ नागारदों
नाखारनानै आयारलेण्डआव थांदों बिनि उनाव बियो केलकातायाव फैदों गोबां बोसोरनि उनाव बियो केलकातायाव फैदों आरो प्रथम बियो केलकातायाव सेन्ट मेरि हाई स्कुलनि सासे फोरोंगिरि महरै बियो खामानि मावफैदों आरो 1944 आव बियो बे स्कुलनिनो प्रिन्सिपाल जादों आरो प्रथम अबस्थायाव बिनि मुङा मादार टेरेसा नङामोन बियो बिनि टाइटेलसो बिनि असलि मुङा एग्निस होननानै बुंनाय जादों 24 मे 1937 आव बे आइजोनो गेदेमा आइजोनो मादार टेरेसा बे टाइटेलखौ होनाय जादोंमोन 1943 आव वेस्ट बेंगलाव मोनसे आंखाल जादोंमोन होननानै जारिमिना बुङो 1943 आव आरो बे आंखालाव जाबायदि मानसिफोरा दुखु मोननो गोनां जादोंमोन आंखालाव गोग्लैनानै मानसिफोरा जानो लोंनो मोनाखैमोन बे गासै घटनाखौ मादार टेरेसाया गावनि मेगनजों नुदोंमोन जेब्ला बियो नुयो बिनि गोसोआ गाबखांदोंमोन बिनि गोसोआव दुखु जादोंमोन बेखौ बिनि जारिमिना बुङो 1946 आव हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव मोनसे दाङाबादि जादोंमोन जेब्ला भारतखौ पाकिस्तान आरो इन्डिया बुखावनाय जादोंमोन बे समाव गोदोर मोनसे जेंना जादोंमोन बा कनफ्लिक्ट जादोंमन हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव बे जाथायाव गोबां मानसिफोरा जानो हागौ थैनो गोनां जाबाय दुखु मोननो गोनां जाबाय बुजाबाय जानोबो हागौ मोननै दोलोनिफ्राय गोबाङा थैनो गोनां जाबाय बे जाथायखौबो मादार टेरेसाया नुनो मोनदों बे जाथायखौ जेब्ला नुयो मादार टेरेसाया गाबदों आरो बियो थानो हायाखै बे मोननै इन्सिडेन्टआ बिनि जिबनाव गोबां दुखु लाबोदोंमोन थारैनो बियो 17 आगस्ट 1947 आव बियो गावनि गोजोन खामानिखौ एंगारबाय बियो प्रिन्सिपाल माने बिनि खामानिया जोबोद कम्फर्ट मोजां गोबां खस्थ' खालामनो गोनां जाया बेबायदि मोजां गावनि पजिशनखौ बियो 17 आगस्ट 1947 आव बियो एंगारदों बियो प्रिन्सिपाल जानानै थानो इच्छा जायाखिसै ओरैबायदिहै बिनि गोसोखौ एट्रेक्शन खालामबाय बे मोननै जाथाया बियो आरोबाव प्रिन्सिपाल जानानै थानो इच्छा खालामाखिसै बेयावखायनो बियो प्रिन्सिपाल पदखौ रिजाइन होनानै बियो भारतनि दुखिया दरिद्र गोरिब मानसिफोरखौ सहाय खालामनो थाखाय बियो ओंखारबोबाय आरो सहाय खालामनो थाखाय बियो मालायनि न' दरखं थांनानै बियो बिबायारिनि महर लादों बिनि जारिमिना बुङो बे दुखिया गोरिब हावरिया मानसिफोरखौ जाहोनो लोंहोनो गानहोनो जोमहोनो मादार टेरेसाया भारतनि गुबुन मानसिफोरनि न'खरनि दरखं थांनानै बियो बिबायदों गावनि थाखाय बिबायाखै बियो किन्तु जोंनि भारतनि दुखुथिया समाजजों नागारजानाय जानो गाननो लोंनो जोमनो मोनै थानो मोनै मानसिफोरनो जाहोनो लोंहोनो थाखाय बे मादार टेरेसाया बिबायारिनि महर लानो गोनां जादों बेनि उनाव 7 अक्ट'बर 1950 आव मादार टेरेसाया मोनसे मिशनारि अफ चेरिटी होननाय बियो गायसनदों बिनि उनाव बेखौ गायसननायनि उनाव बियो गोबां खामानि मावदों हावरियाफोरनि गेजेराव गोबां खामानि मावदों आरोबाव बेखौ खुलिनायनि उनाव बियो हावरियाफोरजोंनो गावनि एन्टायार लाइफ टाइमखौ स्पेन्ड खालामनो थाखाय बियो गावखौ डेडिकेट खालामदों थैजासिम भारतनि हावरियाफोरखौ नायनो थाखाय जाहोनो लोंहोनो गानहोनो जोमहोनो थाखाय केयार खालामनो थाखाय बियो थैजासिम गावखौ बियो डेडिकेट खालामदों बेनि उनाव 1952 आव मादार टेरेसाया निर्मल हृदय होननाय मोनसे आरोबाव बि इन्स्टिट्युट खुलिबावदों आरो बेनि गेजेरजों मादार टेरेसाया बेखौ सानदों जे थैहांहां मानसिफोरखौ
आलाब लानो थाखाय जोथोन लानो थाखाय बियो सिन्था खालामदों आरो बे खामानिखौ बियो मावदों थैहांहां मानसिफोरखौ जत्न लानो थाखाय आलाब लानो थाखाय बे निर्मल हृदयखौ बियो खुलिदोंमोन बे गेदेमा आइजोआ 5 सेप्टेम्बर 1997 आव केलकातायाव जोबथा हांखो एगारदोंमोन दिनै जों नुनो मोनदों बिसोरनि मोजां खामानिखौ बे गेदेमा आइजोफोरनि गेजेरजों थारैनो गोरिब गुन्द्राफोरनि गेजेराव सायाव इसोरनि आशीर्बादा एसेबां गोग्लैनायखौ जों नुनो मोनदों बेबायदि मोजां हाबा मावनायनि गेजेरजों गावखौ डेडिकेट खालामनायनि गेजेरजों बिसोरो थारैनो इसोरनि आशीर्बादखौ गोबां मानसिफोरनो राननानै होनो हादोंमोन जुदिहाय बिसोरो मावामोनब्ला बे दुखिया हावरिया मानसिफोरा बे इसोरनिफ्राय मोननो गोनां आशीर्बादा बन्द जागौमोन थारैनो जों बयबो ख्रिस्टीय बिसाहिफोर जों बयखौबो इसोरा बे खामानिखौ मावनायखौ बियो नागिरो बे खामानिखौ मावनो थाखाय जों बयखौबो बे इसोरा नागिरो नाथाय जों बे सानै व्यक्तिनिफ्राय जों जेब्ला नायो बे खामानिया इजि नङा that's not easy work that you can do easily that you can be a channel of blessing easily बेखौ जेब्लाबो साननो नाङा जों जेब्ला बिसोरनि जिबननि बे बाथ्राखौ बिजिरनानै नायो सासे व्यक्तिया आशीर्बादनि दंग जानाया इजि नङा गोरलै नङा जों बेखौ नायनानै जोंफोर बा एनालाइज खालामनानै जोंफोर नुनो मोनो मानो इजि जाया बेबायदि खामानिया मानो इजि जाया मानोना बेयाव you have to sacrifice नोङो गावखौनो दान होनो नांगोन जों जेब्ला बे सानै व्यक्तिखौ नायो गावसोरखौनो बिसोरो सम्पुर्ण दान होदों गुबुनखौ जोथोन लानो गुबुननि सायाव आशीर्बादखौ इसोरनिफ्राय लाबोना होनो थाखाय बे सानै गेदेमा आइजोफोरा गावखौ बिसोरो गथायदों सेक्रिफाइस दिनैनि जुगाव बेबायदि मोजां हाबा मावनानै गुबुननि सायाव आशीर्बाद लाबोनो खामानि मावनाय ओंखारनाया गोबां गोब्राब खोथा बेयावखायनो गोबां मानसिफोरा बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै आवगाया मानोना गासैबो नुहुरो बे खामानिया इज द मोस्ट टाफेस्ट सबनिख्रुइबो गोरासिन खामानि बे संसाराव नाथाय बे गोरासिन खामानिखौ बे सानै आइजोआ मावनानै दिन्थिलांदों आं बुंनो मारैहाय बेयो गोरा जों नायोब्ला नुगोन you have to spend your time नोंनि समखौ बेयाव नोङो एंगारनांगोन आरो नोंनि गोहो बोलो नोंनि देहानि गोहो बोलोखौ नों बाहायनांगोन बेयाव बिनि अनगायैबो नोंनि पकेटनिफ्रायबाबो नोङो बाहायनो नांगोन you have to spend at least some बे खामानिखौ मावनो थाखाय नोङो नोंनि पकेटनिफ्राय आंनि पकेटनिफ्राय आं बाहायथारनो नांगोन आरो बे खामानिखौ मावनो थाखाय you have to come out from the comfort zone नोंनि लाक्जुरियास जिबननिफ्राय नोङो गावखौ त्याग खालामनानै ओंखारबोनो नांगोन मादार टेरेसा बायदि इज इट पसिबल टुडे बे खामानिया गोरलै नामा दिनै गावनि गासै समखौ बे गुबुननि थाखाय बाहायनाया गावनि गोहो बोलोखौ गुबुननि थाखाय बाहायनाया गावनि थाखा फैसाखौ गुबुननि थाखाय बाहायनाया इज इट पसिबल दिनै जाथावा गोरा आराम जिबननिफ्राय ओंखारबोनाया जोबोद गोरा बिनि अनगायैबो it is a non-profitable work गुबुनखौ जोथोन लानाया गुबुननि सायाव आशीर्बाद लाबोनाया मोनसे नन प्रफिटेबल वर्क बेयाव नोंहा जेबो लाब गैया बेयाव नोंहा लाब गैया बरंस नोंनिफ्राय नोङो बाहायनांगोन गोबां समाव बुंनो हागौ मादार टेरेसाया मा लाभ खालामाखै गोबां गिदिर बिल्डिं लुबाय केलकातायाव थांनानै नायहैथां होननानै बुंनो हागौ नंगौ मादार टेरेसाया सम्पति आरजिबाय केलकातायाव नाथाय बियो गावनि थाखाय आरजियाखै बियो हावरिया मानसिफोरनि थाखायसो बियो आरजिदों
गाव जेब्ला थैबाय गासैखौबो हावरियाफोरनोनो बियो गालांजोबदों दिनै बे हाबाखौ मावनो इच्छा खालामा जेरावनोखि प्रफिट गैया जों सुबुङा दिनै बे खामानिखौ मावनो थाखाय जों हिदान्त लाया जेरावनोखि जोंहा लाब जागोन बेयावसो जोंफोरो मावनो थाखाय थियारि जि खामानिखौ मावोब्ला आंहा लाब जागोन आंहा लकसान जानाय नङा आंनि जिबनाव जों बेबायदि खामानिखौसो मावनो थाखाय दिनै आगबारियो बेयावखायनो नन प्रफिटेबल वर्क बियो गोराथार मानोना बेयाव जेबो उपकार गैया थामथियाव मानो एसेबां गोरा बे खामानिफोरा बा चेनेल अफ ब्लेसिं आशीर्बादनि दंग' जानाया दिनै मानो गोब्राबथार कारनानो जादों दिनै इट्स टाइम अफ कम्पिटिशन दिनै बियो मा कम्पिटिशननि मुगा दिनैनि जुगा कम्पिटिशननि मुगा रां रुफानि कम्पिटिशन धन दौलतनि कम्पिटिशन गारि गुरानि कम्पिटिशन न' लुनायनि कम्पिटिशन शिक्षायाव जौगानायनि कम्पिटिशन थांखिखौ सुफुंनायनि कम्पिटिशन बे कम्पिटिशननि मुगायाव रावबो बे खामानिखौ मावनो थाखाय इच्छा जाया रावबो बे कम्पिटिशननि मुगायाव बे खामानिखौ मावनो थाखाय इच्छा जाया बेयावखायनो बे खामानिया जोबोद गोब्राब जोबोद गोब्राब नाथाय जों ख्रिस्टीय बिसायिफोरखौ बाइबेला मा बुंदों जोंफोर नायनो हक जहान 15 अध्याय हल्लपदाव जों जेब्ला नायगोन बेयाव ओरैबायदि बुंदों नोंसोरो आंखौ सायख'वाखै नाथाय अरायबो गोबां बिथाइ थायनो आंसो नोंसोरखौ सायख'दों we are the chosen people जोङो इसोरजों सायख'जानाय व्यक्तिफोर आरो मानो सायख'खो जाहाथे जेन जोंफोरो गोबां फिथाइ थायो मा फिथाइ बेलाय मा फिथाइ बे फिथाइफोरानो जादों नैबे जों जे आशीर्बादखौ जोंनि गेजेरजों संसाराव लाबोनो हायो बे फिथाइ जोंखौ थायनो थाखाय बुंदों बेयावखाय there is no excuse there is no option that you can say that I will not work that जोंहा अपसन गैया ख्रिस्टियान जिबनाव बेयावखायनो जोंहा अपसन गैया इसोरा जोंनो अपसन होआखै नों चेनेल अफ ब्लेसिं आशीर्बादनि दंग' जायाबाबो जागोन दे होननानै इसोरा जोंनो अपसन दिनाखै जों मावथारनांगोन जानो हागौ समा जोंखौ पारमिट खालामा बेबायदि खामानिखौ मावनो थाखाय जानो हागौ सिचुवेशना जोंखौ बेबायदि खामानिखौ मावनो थाखाय पारमिट खालामा जानो हागौ नाथाय इसोरनि बाथ्राया बुंदों एनि वे एनि हाउ you will have to be the channel of blessing जिखुनु प्रकारेबाबो जों बयबो बासायजानायखौ मोननाय सेलेक्ट खालामजानाय सायख'जानाय व्यक्तिफोरा बे खामानिखौ मावथारनांगोन you cannot say that I will not work नों बुंनो हाया आं बेखौ मावा होननानै जों मावथारनांगोन जिखुनु प्रकारेबाबो जोंनि गेजेरजों संसाराव आशीर्बादा बोहैथारनांगोन एसेबां गोराब्लाबो नाथाय जों बिसोरनि जिबनखौ नायोब्ला नुयो बिसोरो जानो हामारदों मादार टेरेसा आरो बे ताबिथाया थारैनो जानो हामारदों आशीर्बादनि दंग' आरो मारैहाय जानो हाखो जों मोनथाम लेसनखौ सोलोंनानै आं फोजोबनो हास्थायदों एसेबां कठिननि गेजेरजोंब्लाबो बिसोरो आशीर्बाद जानो हानायनि आन्दोआव मोनथाम खामानिखौ बिसोरो मावथारदोंमोन गोबां दोङो गोबांनि गेजेराव टाइमा आंखौ पारमिट खालामा गासैखौबो बुंनो थाखाय बेनि गेजेरावनो मस्ट इम्परटेन्ट जों जिखौनोखि खालामनो हाथारो आं बेखौ बुंनानै फोजोबनो हास्थायदों मादार टेरेसा आरो ताबिथा बिसोरनि जिबनखौ नायोब्ला बिसोरो सोरजों स्टार्ट खालामदों जों जेब्ला नायो दे स्टार्टेड देयर लाइफ विथ गॉड बिसोरो इसोरजों गावनि जिबनखौ जुरिजेननायमोन बा बे खामानिखौ बिसोरो जुरिजेननायमोन थोनहरजानाय 9:32 सिरियाव जों नायोब्ला नुगोन बेयाव ओरैबायदि बुंदों जपायाव ताबिथा मुंनि सासे फोथायग्रा हिन्जाव दोङोमोन जपायाव सासे फोथायग्रा आइजो दोङोमोन फोथायग्रा मा बुजायदों बियो
ताबिथाया इसोरखौ फोथायोमोन बियो बुजायदों जे बियो एसेबां इसोरदों गावनि जिउनि समखौ एंगारदोंमोन इसोरा बेजों लोगोसे दङमोन इसोर फोथायारि बियो इसोरा बेजों लोगोसे दोङो इसोरा बुंखादों जाया आंखौ फोथायगोन आङो बिनियाव थागोन जाया आंजों थागोन आं बिनियाव थागोन जाया आंखौ फोथायगोन बियो आंखौ खुसि खालामनो हागोन थारैनो दाबिथाया इसोरजों गावनि जिबनखौ एंगारदोंमोन स्टार्ट खालामदोंमोन जों बेखौ नुनो मोनदों जों जेब्ला मादार टेरेसानि जिबनखौ नायो जों नुयो she was really a godly woman बियो सासे इसोर फोथायारि सासे आइजोमोन जों बेखौ नुनो मोनदों दिनै जोंनि जिबनाव जुदिहे बे गोरा खामानिखौ कठिन खामानिखौ मावनोब्ला जोंनो इसोरखौ नांगोन without God everything is impossible इसोर गैयाब्ला जोंफोरो जेबो खामानिखौनो मावनो हाया इसोर गैयाब्ला जोंफोरो साक्सेसफुल जिबन जानोनो हाया थारैनो इसोर गैयाब्ला जों जेबोखौनो मावनो हाया why God is so important let's see आरोबाव जों नायबावनो इसोरा जोंनो थाखाय मानो एसेबां गोनांथार बेबायदि कठिन हाबाखौ मावनो थाखाय बा समाजनि सायाव दुखियाफोरनि सायाव आशीर्बादखौ लाबोनो थाखाय मानो इसोरा गोनांथार जों बेखौ नायनो हक जों जेब्ला जाकुब 1 अध्याय 17 पदहालागै नायगोन बेयाव ओरैबायदि बुंदों God is the source of blessing इसोरा आशीर्बादनि फुंखा इसोरा आशीर्बादनि फुंखा बेयाव ओरैबायदि लिरदों मोनफ्रोमबो मोजां आरो साबसिन बोरआ सोरगोनिफ्राय फैयो बेखौ इसोरानो हरो बियो नख्रांनि सान अखाफोर आरो हाथरखिफोरनिबो सोरजिगिरि आशीर्बादा सोरनिफ्राय फैयो इसोरनिफ्रायसो फैयो आशीर्बादखौ जोंफोर इसोरनिफ्रायसो मोनो बे दंगआ जेरावनोखि दै दोङो बेजों कानेक्सन गैयाब्ला बे दंगथिं दैया बोहैगोन नामा ओरैनो जोंफोर मोनहानाय खोथा दंग मोनसे दोङो बे दंगहा दैनि फुंखादों जेबो लोब्बायानो गैया बे दंगजों दै बोहैगोन नामा बोहैया थारैनो इसोरा आशीर्बादनि फुंखा बे फुंखादों जोंहा जेबो सोमोन्दो गैयाब्ला नोंनि आंनि गेजेरजों बोरैहाय बे आशीर्बादा बोहैनो हागौ मिसाखा बे आशीर्बादा जेब्लाबो जोंनि गेजेरजों बोहैनाय नङा संसारनि मानसिफोरनि सायाव जोंफोर आशीर्बाद लाबोनो हानाय नंखाथारा बेयावखायनो we have to start with God बेयावखायनो जोंफोर इसोरजों जोंनि बे कठिन खामानिखौ जोङो स्टार्ट खालामनांगोन बिनि अनगायैबो जों जेब्ला नायगोन God is the source of success इसोरानो देरहासारनायनि फुंखा जों जेब्ला नायगोन जहन 15 अध्याय 4 पदाव ओरैबायदि बुंदों नोंसोरो आंनियाव नांथाबनानै था आंबो नोंसोरनियाव थागोन जेरै दालाया द्राक्षा बोन्दोङाव नांथाबनानै थायाब्ला गाव हारसिङै बिथाइ थायनो हाया बेबायदिनो नोंसोरबो आंनियाव नांथाबनानै थायाब्ला बिथाइ थायनो हाया Without God it is impossible to bear fruits Without God, it is impossible to become a successful social worker. इसोर गैयाब्ला जों जे successful social worker जानो हागोन समाजनि सायाव इसोरनि आशीर्बादखौ लाबोनो हागोन मिसाखा Success सोर लाबोयो देरहासारनायखौ सोर लाबोयो जों जेब्ला बे इसोरनियाव थागोन अब्लासो जोंनियाव बे साक्सेस जिबना फैगोन Why Mother Teresa and Tabitha were so successful women कारना बेनो मानोना बिसोरो इसोरजों दोङोमोन इसोरा बिसोरजों दोङोमोन आरो बिसोरो गाव गावनि जिबननि समखौ इसोरजोंनो एंगारदोंमोन बेखायनो बिसोरो साक्सेसफुल टुडे आं दिनै गोबां आइजोफोर दोङो आइजोफोरजों लोगोसे जोंहा फोथायारि जोंनि पुरुफोरबो दोङो आं एनकारेज होनो लुबैदों बुंनो हास्थायदों बे कठिन हाबा जोंनि गिर्जायाव आशीर्बाद लाबोनो
जोंनि समाजाव आशीर्बाद लाबनो जोंनि जिबनखौ इसोरजों जोंफोर स्टार्ट खालामथारनांगोन जोंनि फोरबो इसोरजों जोंफोर जागायजेननो नांगोन जों बे इसोरजों नांथाबनानै थानांगोन अब्लासो जोंफोर साक्सेस देरहासार जानो हागोन जों खालामनो ताबिथा आरो मादार टेरेसा बायदि बिनि अनगायैबो God is the source of strength इसोरा बोलोनिबो फुंखा जों जेब्ला नायो बे जुहन 15:5 पदाव बेयाव जोंफोर नुनो मोनगोन आंनो द्राखा मोनदों नोंसोरो आंनि दालायफोर जाया आंनियाव नांथाबनानै थागोन बेनियाव आंबो थागोन आरो बियो रासिन बिथाइ थायगोन आंखौ नागारनानै मुङा मोनसेबो मावनो हाया इसोरा डिक्लेयार खालामदों आंखौ नागारनानै नोंसोरो मुङा मोनसेबो मावनो हाया जि खालामनानै नोंसोरखौ साक्सेसफुल खालामो जि आशीर्बादखौ नोंसोरनो होयो आं इसोरासो होयो आंखौ नागारनानै नोंसोरो बेखौ जेबो मावनो हाया आंखौ नागारनानै नोंसोरो थिग सैथो ससियेल वार्कार जानो हाया आंखौ नागारनानै नोंसोरो आशीर्बादनि दंग जानो हाया God is the source of our strength इसोरा जोंनि गोहोनि फुंखा जायानोखि जोंनो बेफोर खामानिखौ मावनो थाखाय गोहो होयो नहलेबा इसेबां कठिन जों जेब्ला इसोरनियाव थागोन it becomes possible जों जेब्ला इसोरनियाव थागोन बे कठिन हाबायाबाबो जोंनो लागै गोरलै जागोन मानोना बे इसोरा जोंनो बेखौ मावनो गोहो बोलो होगोन आरो God is the source of love जों मानो इसोरनियाव नांनानै थानांगौ जोंनो मानो इसोरखौ नांगौ जों नायोब्ला नुयो God is the source of love बाइबेलाव ओरैबायदि बुंदों जहन 4:7 पदाव नायब्ला नुगोन अनजाग्राफोर दे जोङो गावजों गाव अनज्लायनि मानोना अननाया इसोरनिफ्राय फैयो मानोना अननाया इसोरनिफ्राय फैयो जों इसोरजों थायोब्लासो जोंनियाव अननाया थागोन इसोरा अननायनि फुंखा बे अननायखौ जों इसोरनिफ्रायसो मोनो जों इसोरनियाव थाब्लासो बे अननाया जोंनियाव थागोन बे अननाया जोंनियाव थाब्लासो बे अननायजों गुबुनखौ जोंफोर अननो हागोन समाज फोसाबनायाव समाजनि सायाव आशीर्बाद लाबोनायाव जों गुबुनखौ अननो हानाया मोस्ट इम्पर्टेन्ट जों गुबुनखौ अननो हायाब्ला थैनोबो जोंफोर मावनो हाया जोङो ससियेल वार्कार जानो हाया सोरगोनिफ्राय इसोरनि आशीर्बादखौ जोंफोर लाबोना होफैनो हानाय नङा आंहा जुदिहाय गुबुननि सायाव अननाय गैयाब्ला आं बे हाबाखौ मावनो हाया नाथाय बे अननाया बबेनिफ्राय फैयो बाइबेला बुङो बे इसोरनिफ्रायसो फैयो बेयावखायनो बे इसोरनिफ्राय फैनाय अननाया आंनियाव थानांगौब्ला आं बेजों सोमोन्दो थाथारनांगोन आंनियाव बे इसोरनि अननाया थाब्लासो आं गुबुननि थाखाय आशीर्बाद लाबोनानै होफैनो हागोन गुबुनखौ अननायनि जुगिदि थारैनो इसोरा बे गोरा खामानिखौ मावनो थाखाय जोंनो अति प्रयोजन जोंनो नांथारगौ नैथियाव जों जेब्ला नायो जोङो आशीर्बादनि दंग जानो थाखाय जों गाव गाव केयारफुल जानांगोन we must have good moral character जोंनि सामाजिक जीवन जापन खांनाया मोजां जाथारनांगोन समाजजों नाजावजानाय जों जिउ खांथारनांगोन अब्लासो जोंफोर गुबुननि सायाव इसोरनि आशीर्बादखौ लाबोनो हागोन इसोरनि आशीर्बादा जोंनि गेजेरजों बोहैनो हागोन नहलेबा जों बे आशीर्बादखौ गाथेना दोननाय जागोन जों मोजां आखल आखु जोंनियाव थानांगोन जों जेब्ला मादार टेरेसा आरो ताबिदाखौ नायो बिसोरनि जिबना मोजां आखलजों बुंफबनायमोन मोजां आखलजों बुंफबनायखायनो सारा मानसिफोरा बिसोरनि खाथियाव फैनो हानायमोन गासैबो दुखिया गरिब गासैबो श्रेणीनि दुखिया धनी उन्दै गेदेर बयबो बिसोरनि खाथियाव फैनो हानायमोन मानोना बिसोरो
बिसोरहा मोजां आखल आखु थानायखाय बे गासैबो समाजनि मानसिफोरा बिसोरखौ बेंनानै लानायमोन आरो समाजनि मानसिफोरा बिसोरनि खाथियाव फैनायमोन बे गुड मरेल केरेक्टार जोंनि सामाजिक जिउ खुंनाया मोजां जाथारनांगोन जोंनि सामाजिक जीवन जापन खालामनाया मोजां जाथारनांगोन जों जेब्ला बिसोरनि बे सानै आइजो गेदेमा आइजोफोरनि आखल आखुखौ जों जेब्ला बिजिरो जों नुनो मोनो बिसोर गोबां रोखोमनि मोजां मोजां गुन गोनां आखल आखु दङ बेनि गेजेराव मोननैसो आखलानो जादों अनसुलिमोन गासैबो मानसिफोरा बिसोरनियाव हायनो हानायमोन गुबुनखौ अनामोनब्ला गुबुना फैनोनो हानाय नङामोन आरो अननाया गैयामोनब्ला बिसोरो गुबुननि मोजांखौ मावनो हानाय नङामोन अननाय थानायखाय बिसोरो गुबुननि मोजांखौ मावनो हादों नाथाय सोमोनांथावथाव बिसोरो खुगादोंल' आं नोंखौ अनो होननानै बुङाखै नाथाय that demonstrate that love किन्तु जों बेखौ नुनो मोनदों जे बे अननायखौ बिसोरो दिन्थिनो हादोंमोन दाबिथाया जि सुथाबनानै होदों आरो बेखौ नुनो मोनदों आरो बियो मा अननायनि सिन जों नुनो मोनदों बेबायदि डेमनस्ट्रेट जोंफोरबो दिनै खालामनांगोन जोंनि समाजाव बेबायदि I love you so much it's easy to speak गोरलै बियो आं नोंखौ अनो बुंनाया गोरलै सोदोब everyone can say it गासैबो बुंनो हागोन बियो नाथाय प्रकृतते थारावनो बे अननायखौ दिन्थिनायाव किन्तु जोबोद गोब्राब जों सोलोंनो अननायनि बिसय जोंनि आखल आखु बे अननाया थानो नांगोन बिसोरनि बेनि अनगायैबो बिसोरा ओरैबायदि गुन गोनां आखल आखु दंमोन बेनो जादों बिसोरनि मेगनाव रावबो गोदोर उन्दै गैया गासैबो समान जों बेखौ नुनो मोनदों आरो गुबुन मोनसे बिसोरनि गुन गोनां आखला जादों they had a good communication around them बिसोरनि साखाथि बाखाथि थानाय गासैजोंबो बिस्रा मोजां सम्पर्क सोमोन्दो बिस्रा दङमोन गाज्रि सोमोन्दो नङा बे गासै आखल आखुखौ जोंनि भारतनि मानसिफोरा आइ विटनेस दे मादार टेरेसाहा बेबायदि मोजां कमिउनिकेसन मानसिफोरजों दङमोन आइ विटनेस आरो मानसिफोरजों मोजां कमिउनिकेसन थानायखायनो बियो आशीर्बादनि दंग' जानो हादोंमोन जोंहाबो बेबायदि मोजां कमिउनिकेसन थानांगोन गुबुनजों आंनि सोमोन्दोआ मोजां थानांगोन अब्ला आं जानो हागोन बेबायदि गोबां बिसोरनि गुन गोनां आखल आखुफोर दङ जों बुंनानै फोजोबनो हाया टाइम पारमिट खालामा दिनै जोंबो बे खामानिखौ मावनो हायो जों मावथारनो नांगौ आरो बे खामानिफोरखौ मावनो थाखायनो इसोरा नोंखौ आंखौ सायख'बाय नाथाय जुदिहे आंनि आखल आखुआ गाज्रिब्ला आंनि समाजनि मेगनाव आंनि आखल आखुआ गाज्रिब्ला नै बाइबेलाव बुंनाय बायदि आंनि आखल आखुआ बिदिब्ला आं फरायनो हास्थायदों गालातिया 5:19-21 ओरैबायदि बुंदों बे संसारनि आखल आखु मोदोमनि मावनायखौ रोखा रोखा नुनो मोनो बेफोर जाबाय जिनाहारि खालामनाय गाज्रि मावनाय आरो लांसुनिया हाबाफोर मुर्तिफोरखौ खुलुमनाय आरो मोन्थोरफोर बाहायनाय मानसिफ्रा बिसारु जाज्लायो आरो गावजों गाव नांज्लायो बिसोर मेगन साज्लायो राग जोंज्लायो आरो गावनिखौल' नागिरो बिसोरो गावस्रानानै गुबुन गुबुन जायो बिसोरो गुबुननि गाहामखौ नायनो हाया लोंग्लुङो फेग्लुङो आरो बेफोरबादिनो गाज्रि हाबाफोर मावो जुदिहाय जोंनि मरेल केरेक्टारा जोंनि सामाजिक जीवन खांनाय आखल आखुआ जुदि बिदिब्ला जों समाजनि सायाव जोंनि मण्डलियाव जोंनि समाजफोराव आशीर्बाद लाबोनो हागोन ना जों आशीर्बादनि दंग' जानो हागोन ना जानो हानाय नङा बेयावखायनो जेसेबांखिनि बेयाव जुथुमदों बयनिसिमबो इसोरनि बाथ्राया बेखौनो हांख्रायदों जों मादार टेरेसामोन बायदि आशीर्बादनि दंग' जानोब्ला जोंहा मोजां आखल आखु थानांगोन जुदिहे जोंनि आखल आखुआ बेबायदि जायोब्ला गालातिया 5:19-21 लिरनाय बायदि जायोब्ला थारैनो जोंफोरो इसोरनि आशीर्बादखौथ' जों लाबोनो हानाय नङा
इसोरनि आशीर्बादनि दंग'थ' जों जानो हानाय नङा बरंस जों मा जागोन जोङो इसोरनि रायजोखौ मोननाय नङा जों इसोरनि रायजोखौ मानसिफोरनि गेजेराव लाबोनो हानाय नङा आरो जोङो मा जागोन जोंनि गेजेरजों इसोरा बे आशीर्बादनि हाबाखौ मावनो हानाय नङा आरो जोंफोर समाजखौ गुबुन लामाथिं दैदेनलांनाय जागोन we will be the blind leader in the society जोंफोर जोंनि आखल आखुआ जुदि गाज्रि जायोब्ला जोङो सासे ब्लाइन्ड लिडार जे माहा सहैगोन जों मिथिया we will be the leader with no purpose थांखि गैया सासे लिडार जागोन जोंफोर जोङो जुदिहे सामाजिक बिखयाव जों गाज्रिब्ला थांखि गैयि सासे लिडार जुदिहे आंनि आखल आखुआ गाज्रिब्ला जौगाखांनो फोरोंनाय सासे लिडार नङा मानोना बेबायदि व्यक्तिनि उन दिनै संसाराव जोंनि समाजफोराव गुबुनाबो बे खामानिफोरखौ मावनो थाखाय आगबारिबाय थादों नोङो लिडार आङो लिडार जुदिहाय आंनि मरेल केरेक्टारा गाज्रिब्ला आङो लिडार गाज्रिनि लिडार आङो दिनै जोंनि समाजाव मानो जौ लोंनाया जोबा कारना आंनि सिनियर सासे दोङो बेनो आंखौ फोरोंबाय आङो सोलोंबाय आरो आंनि उन्दैखौ आं फोरोंबाय जोंनि समाजाव मानो गाज्रिया जोबला मानोना जोंनि आखल आखुआ गाज्रि आरो बे आखल आखुजों आङो खाना लिडार आङो बे आखल आखुजों जेबो थांखि गैयै मबेयाव जोंनि समाजखौ लांनो नागिरदों थांखि गैयै सासे लिडार दाहाय सार रन्जितआ बुंलांबाय most of the crime done by the Christian people आं गोसोआव नांदों आं मिथिगौ बे खोथाखौ समाजाव जुदिहे समाज बेरेखा खामानिब्ला गोबाङानो जोंनि ख्रिस्टियान दुखुनांथाव जों गोसो होनो जोंनि गेजेरजों जुदिहे समाजाव जोंनि मण्डलिफोराव जोंनि गिर्जायाव आशीर्बाद फैनांगौब्ला जों बेबायदि गाज्रि आखल आखुखौ गारनांगोन बे गाज्रि आखल आखुजों जोंफोर जेबो खामानि मावनो हाया लाबोनो हाया आशीर्बाद you will not become a channel of blessing नों आरो आङा आशीर्बादनि दंग जानो हाथारा rather we will be the channel of curse आशीर्बादनि दंगनि सोलाय जोङो सावनि दंग जागोन सावनि दंग जि दंगनि गेजेरजों गोबां सेंग्रा सिख्लाफोरनि जिबननि लामा गाज्रिनि आशीर्बाद गोग्लैदों साव गोग्लैदों बेबायदि जोंफोरो सावसो लाबोगोन बेयावखाय जोंफोरो गोसो होनो जाहाथे जोंफोरनि आखल आखुआ मोजां जाया जोंनि आखल आखुआ मोजां जायोब्लासो जोङो समाजाव जोङो चेनेल अफ ब्लेसिं आशीर्बादनि दंग जानो हागोन जों खालामनो जों मावनो जों मोजां आखल आखु दाबिदा बायदि मादार टेरेसा बायदि जों मावनो जोबनायाव आं गुड वर्क्स मोजां खामानि मावनाया जोंनि थाखाय गोनांथार समाजाव चेनेल अफ ब्लेसिं आशीर्बादनि दंग जानो थाखाय मोजां खामानि मावनाया अति प्रयोजन गोनांथार जों बुङाब्लाबो जासिगोन मादार टेरेसानि लाइफनिफ्राय जों बयबो बिनि खोथाखौ मिथिगौ माबायदिहै बियो मोजां खामानि मावनायमोन जों जेब्ला बाइबेलाव नायो बाइबेला फोरमान होदों ताबिथायाबो बेबायदि मोजां खामानि मावनायमोन मोजां खामानि मावनाया जोंनि समाजाव जोंनि गिर्जायाव आशीर्बाद लाबोनो थाखाय अति प्रयोजन गोनांथार जों बे मोजां खामानिखौ मावनो नांगौ दिनै बाइबेला बुंदों इफिसिया 2:10 जोङो इसोरजों दाजानायफोर गाहाम हाबाफोर मावनो थाखाय इसोरा ख्रिस्ट जिसुजों नोंखौ दाबाय जोंखौ दाबाय इसोरा जोंखौ दाबायनो गावनि प्रतिमुर्तियाव जोंखौ दाबाय नाथाय गाज्रि खामानि मावनो थाखाय जोंखौ दायाखै मोजां खामानि मावनो थाखाय जों बयखौबो बे इसोरा दाबाय बेयावखायनो जों ख्रिस्ट बिसाहिफोरनि बियो दायित्व टिल वी डाइ थैनायहालागि मोजां खामानि मावलांनाया बियो जोंनि कर्तब्य मानोना दान्दिसे समनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय इसोरा नोंखौ आंखौ दायाखै हल लाइफ थैजासिम बेबायदि मोजां खामानिखौ मावनो थाखाय नोंखौ आंखौ बे इसोरा दाबाय बेयावखाय जों मावथारनांगोन
There is no excuse. जों बुंनो हाया आं मावा बेखौ बे आंनि खामानि नङा इसोरा नोंखौ आंखौ दाथारदों बे खामानिखौ मावनो थाखायनो How can you say दाग्रायानो बुंबायब्ला नों मावथारनांगोन Who are you to say that you will not work नोंथाङा सोर जानो हागौ आङो सोर जानो हागौ बे मोजां खामानिखौ आं मावा होननानै बुंनो थाखाय नोंथाङा सोर आङो सोर दाग्रायानो बुंबायब्ला जोंहा माबा मोनसे मोन्थाय थाबावगोन नामा बाइबेला बुंदों दोआ ओरै बुङो नामा दानाय समाव आंखौ मानो बिदि दाखो आंखौलाय मानो बिदि महर होयो दोआ बुङो दो दाग्राया दाबा बुङा in the same way बेयो जोंनि मावनो गोनां सिरि सिरिहै इसोरनि जि थांखि बेखौ गनायना लानाया जोंनि गोनांथार थारैनो जोंफोर बे सानै व्यक्तिनिफ्राय नायोब्ला नुयो बिसोरो थांना थानाय समाव गोबां मोजां मोजां खामानि मावलांबाय आं मोननैसो हाइलाइट खालामनो इच्छा खालामदों बिसोरो मा मादार टेरेसानि जिबननिफ्राय नायोब्ला नुगोन जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय बेरामिफोरखौ जोथोन लानाय गुबुनखौ सहाय खालामनाय हिक्खा होनाय थानो थाखाय न' होनाय बेफोर गासैखौबो मादार टेरेसाया खालामनायमोन बेफोर मोजां खामानि नङाना नंगौ जों ताबिथानिफ्राय नायोब्ला नुयो बे ताबिथाया जि सुथाबनानै बालन्दि हिन्जावफोरनो होनायमोन आरो बाइबेला बुंबावदों बिनिख्रुइबो आरोबाव मोजां खामानिफोर बियो मावदों बेखौ मेनसन खालामनाय गैया नाथाय बेखौल' मेनसन खालामदों बियो गोबां मोजां मोजां खामानि मावनायमोन दिनैबो जोंनि समाजाव बेबायदि मानसि दोङो ना गैया दोङो जायनि थाखाय जों मावनो गोनां जों मावथारनांगौ बिसोरनि सायाव जोंफोर बेखौ मावोब्ला जोङो आशीर्बादखौ लाबोना होफैनो हागोन जोंनि गेजेरावबो दोङो मादार टेरेसानि जिबनाव जिबायदिहै नुदोंमोन मानसिफोरखौ जोंफोरनि गेजेरावबो बेबायदि मानसिफोर दोङो जायफ्रानोखि बेबायदि अबस्थायाव दोङो बिसोरनो लागै जोंफोर मोजां खामानिखौ मावनो हायो आरो बेनि अनगायैबो दिनै गाबोन जोंनि बे संसाराव दैबाना बांग्रि बारहुंखा बिदि जानाय लेक गैया गोबां मानसिफोरा दैबाना बांग्रि बारहुंखाजों गाव गावनि आंगो न' बां हा हु बारि बागान खोमानानै लानो गोनां जादों गोबां समाव बिसोरो जानो लोंनो मोनाखै मोनालाफानो थानो गोनां जायो जों बेफोरबायदि समाव जों बे मानसिफोरखौ सहाय खालामनो हायो बेफोरो जों मोजां मावनो गोनां मोजां खामानिफोर आरो जों बेखौनो मावनो थाखाय इसोरा नोंखौ आंखौ दिनै बे संसाराव सोरजिबाय जों मावथारनो नांगोन जों मावनो गोनांथार थारैनो बे मोजां खामानि मावनाया जोंनि जिबननि थाखायबो अति प्रयोजन जोंनि जिबननि थाखायबो जोबोद गोनांथार आं मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोननो खोन्थानो हास्थायदों मारैहाय बियो गोनांथार जोंनि जिबनाव बिसार दोङो बाइबेला बुंदों प्रथम करन्थिया द्वितीय करन्थिया नैथि करन्थिया 5 जि सिरियाव ओरैबायदि बुंदों मानोना जोङो बयबो बिसार खालामजानो थाखाय ख्रिस्ट'नि सिगाङाव नुजाथारनांगोन साफ्रोमबो बे देहायाव थानाय समाव जाया जेरै मावदों मोजां एबा गाज्रियानो जाथों गाव गावनि मावनाय बायदि बियो बान्थाखौ मोनगोन देयर इज अ जाजमेन्ट बिसार दोङो जों बिसाराव गसंनांगोन आरो जिसु ख्रिस्ट'आ बिसार खालामगोन आं थांनानै थानाय समाव आं माबायदि खामानि मावखो आंनि मावनायनि सायाव सोनारनानै बे बिसारा जागोन नों आंहा गसंनांगोन नों आंहा हारसिं गसंनांगोन बे बिसारनि सानाव आरो हिसाब होनांगोन थांना थानाय समाव नों मा मोजां हाबा मावखो नों मा गाज्रि हाबा मावखो जों बयबो बिसार खालामजागोन बेयावहाय जोंनि जिबननि थाखाय जों गिनो नांगौ जाहाथे जे जों बिसार खालामनानै गोरोन्थि आंनि जिबनाव जे मोना जों मोजां हाबा मावनांगौ बेनि अनगायैबो जों जेब्ला बाइबेलाव नायगोन प्रकाशित बाक्य नुजाहोजानाय 22 सिरियाव जिसुआ बेबायदि बुंदों जिसुआ बुङो खोनासं आङो गोख्रै फैगोन आरो साफ्रोमबो गाव गावनि मावनाय बादि आंनिफ्राय मोननांगौ बान्थाखौ आङो लोगोआव लाबोफागोन
जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नाय आं फैगासिनो आरो बयनिबो लागै आङो बान्थाखौ लांदों मोजां मावनायनि थाखाय मोजां बान्था गाज्रि मावनायनि थाखाय गाज्रि बान्था मोजां मावनायनि थाखाय मा बान्था इसोरा बिसार खालामनानै जोंनो हसाहैनो सोरगो रायजोखौ मोजां खामानि मावनायनि थाखाय जोंनो होगोन जुदि गाज्रि मावनायनि थाखाय मा बान्था इट्स अ वेटिं बार्निं प्लेस गाज्रि खामानि मावनायनि थाखाय जोंब्लावबाय थानाय अरखौ जोंनो बान्था होगोन इसोरा जों जुदिहे गाज्रि खामानि मावोब्ला दिनै बे मोजां खामानि मावनाया अति प्रयोजन जे जोंनि फोथायनायखौ दिन्थिनो थाखाय नोंथाङा जे हसायैनो ख्रिस्टियान ना मिसा ख्रिस्टियान बेखौ फोरमान होनो थाखाय जोङो मोजां हाबा मावनाया गोनांथार जाकुब 2 अध्याय 4निफ्राय 6 पदआव 2 अध्याय 14निफ्राय 26 पदहालागै फरायोब्ला बेयाव नुनो मोनगोन फोथायनाय थाब्लाबो मावनायाव गैयाब्ला बियो गोथै जों जे हसायैनो आं ख्रिस्टीय बिसाही बेखौ प्रमान खालामनो थाखाय जोंनो मोजां हाबाखौ मावनांगौ जों सिनाय मोनो हसायैनो बे व्यक्तिया ख्रिस्टियान नंमारगौना नङा ख्रिस्टीय बिसाही नंमारगौना नङा जोंनि मावनाय दांनायानो फोरमान होयो जों जुदि फोरमान होनोब्ला हसायैनो आङो ख्रिस्टियान जिसु ख्रिस्टनि बिसा फोरमान होनोबा आं मावनानै देखायथारनांगोन मोजां खामानि मावनानै देखायथारनांगोन बिदि बुङोब्ला जानाय नङा आं सासे ख्रिस्टियान आं ख्रिस्टियान परियालनिफ्राय फैदों नाथाय खामानिया गाज्रि जेसेबां होस्रिखाव बुङा मानो आं ख्रिस्टियान आं बिसाही किन्तु बिनि कर्मआ दिन्थिदों हसायैनो बे बिसाही नंमारा प्रमान थारैनो मोजां खामानि जों मावनांगौ मोजां खामानि मावनाया जोंनि थाखाय अति प्रयोजन टु इन्ट्रडिउस आवरसेल्फ एज अ ख्रिस्टियान जों गावखौ ख्रिस्टियान होननानै गुबुननो फोरमान होनो थाखाय प्रकाश खालामनो थाखाय जों मोजां खामानिखौ मावनो नांगौ जोंहा बेबायदि दङ न आरो मोनसे बाथ्रा असमियाव मा होननानै बुंगोन आपुनार स्वभावे आपुनार परिचय बेबायदि होननाय थारैनो जोंनि खामानि जोंनि मावनाय दांनायजोंनो जोङो गावखौ प्रमान होनो हागोन फोरमान होनो हागोन रियेलि आङो सासे ख्रिस्टियान आङो बुंनो गोनां जानाय नङा गुबुननो आं सासे ख्रिस्टियान दै आं सासे ख्रिस्टियान आं बुंनो प्रयोजन गैया आंनि मावनाय दांनाय आंनि जिबन सोलिनायानो फोरमायगोन बे व्यक्तिनो रियेलि आङो सासे ख्रिस्टियान आरो बे व्यक्तिया नोंनियाव फैनानै बुंगोन नोंथाङा गुबुन रोखोमनि सासे मानसि नोङो सासे एकदम गुबुन रोखोमनि मानसि नोङो ख्रिस्टियान नामा येस प्राउड टु से दैट आइ एम अ ख्रिस्टियान आं गोग्गायै बुंनो हागोन आङो सासे ख्रिस्टियान नों बेबायदि इन्ट्रडिउस होनो इच्छा खालामो ना खालामा गावखौ जोङो गावखौ बेबायदि गुबुननो सिनायथि होनो इच्छा खालामो ना खालामा जों होनो थाखाय सिन्था खालामनांगोन जों होनो नांगोन फै जों खामानि मावनो मोजां खामानि मावनायनि गेजेरजों जों आशीर्बादनि दंग' जानो हागोन बिनि अनगायैबो दुखुआव गाबबाय थानाय दुखुआव सिन्था खालामना थानाय मानसिफोरखौ जोंफोर गोजोन होनो हागोन मिनि होनो हागोन मादार टेरेसाया लामायाव गोग्लैना थानाय मानसिफोरखौ खनखांनानै बिसोरनि दुखुखौ सोलायनानै रंजानाय लाबोनो हादोंमोन जोंबो दुखुआव थानाय मानसिफोरनि जिबनाव जोंनि बे मोजां खामानि मावनायनि जुगिदि खुसि रंजानायखौ लाबोनो हागोन सिन्था खालामनायनिफ्राय जोंफोर बिसोरखौ रैखा खालामनो हागोन सुइसाइड जानायनिफ्राय जोंफोर बिसोरखौ रैखाथि होनो हागोन बेनि अनगायैबो जों जेब्ला बे मोजां खामानिखौ मावगोन जोंनि समाजा गोगोम जागोन अनलायनायनि बान्दोजों जेब्ला खानानै थागोन मोजां खामानिनि जुगिदि जोंनि समाजा गोगोम जागोन जोंनि समाजा रग गोनां जेबो दाग गैयै बेमारि गैयै मोनसे गोग्गो समाज जागोन जों जुदिहे मोजां खामानिखौ मावोब्ला जोबनायाव जिसु ख्रिस्ट'आ मोनसे दृष्टान्त होनायमोन मोनसे फिदिंनाय बाथ्रा बुंनायमोन बियो बुंदोंमोन सानसेखालि सासे मानसिया जेरुसालेमनिफ्राय जेरिख'हालागि थांदोंमोन लामा गेजेराव सिखावफोरा लोगो मोननानै डकाइतफोरा लोगो मोननानै बेखौ बुबाय आधा अंश थैफ्रामफ्राम खालामनानै बेखौ बुनानै गालांबाय आरो बिनि उनाव बे मानसिनि गासैखौबो सेनानै लांजोब्बाय आरो बिनि उनाव जोंफोर नायोब्ला बाइबेला बुंदों
प्रथमाव फैबाय सासे फरिसी आरो द्वितीय फैबाय सासे लेबाइट फैबाय नाथाय बिसोरो बे गोग्लैना थानाय मानसिखौ खनखाङाखिसै एकदम नायख्लिंनानै गुबुन गोजान लामाथिं बिसोरो आगबारिलांबाय थांबाय नाथाय बिनि उनाव थामथि नाम्बार फैदों सासे समरियानि मानसिया फैबाय आरो बियो नुबाय अननानै बे मानसिखौ दिखांबाय खाथबबाय गारायफोरखौ आरो जोथोन लाग्रा जायगायाव लानानै थांबाय दिनै बुङोब्ला हस्पिटाल बे जायगायाव लांबाय आरो फैसा होबाय आरो बे दोनग्रा मानसिखौ बुंबाय आं थांनोसै माबाफोर नांगौ जायोब्ला आं फैनानै होफैफिनगोन जोथोन ला बिदि बुंनानै बे मानसिया थांबाय बेनिफ्राय जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंनो इच्छा खालामदों मोजां खामानिहा बाउन्डारि गैया गुड वर्क्स have no boundary you can cross and you can do everywhere मोजां खामानिहा बाउन्डारि गैया बियो जाथि सिनाय मोना मोजां खामानिया जाथि सिनाय मोना मोजां खामानिया धोरोम सिनाय मोना मोजां खामानिया धनी गोरिब सिनाय मोना मोजां खामानिया गोदोर गाहाय सिनाय मोना absolutely we can cross that boundary मोजां खामानिया मानसि सिनाय मोना जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंदों नोंसोरो जाथि नायै नायै मोजां हाबा दा माव बे एग्जाम्पलानो जोंनो फोरोंदों जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंदों मा धनी मा गरिब गासैनिबो लागै मोजां खामानि माव जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदों you have not to be confined within the Christian but reach out the people जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि फोरोङाखै नोंसोरो ख्रिस्टियाननि गेजेराव माव बे मोजां खामानिखौ no जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदों बे मोजां खामानिया बयबो मानसिफोरनि थाखाय there is no barrier दिनै जों आइजोफोर जों ख्रिस्टिय बिसायफोर जों संसारनि लागै थांनानै दोङो जोंनि मण्डलिनि थाखायल' जोंफोर थांनानै थायाखै इसोरा जोंफोरनि मण्डलिनि थाखायल' जोंखौ फसंनानै दोनाखै we are for the world जों बे संसारनि थाखाय थांनानै दोङो संसाराव इसोरनि आशीर्बादखौ लाबोनो थाखाय जों थांनानै दोङो we have to live for the world जों बे संसारनि थाखाय जोंफोर थांना थानांगोन आशीर्बाद लाबोनो थाखाय जों थांनानै थानांगोन इसोरा जों बयखौबो आशीर्बाद खालामथों आं बेसांखिनिखौ बुंनानै फोजोबबाय गोजोनथोंसै हामबाय होनो बे समाव सारा जोङो मोजाङैनो आशीर्बादनि बाथ्राफोरखौ गुवारै बुंसारनानै होबाय इसोरा बिथांनि गासै मावनाय मिनिस्ट्रि न'खर फरियाल गासैयावबो थानानै बोर होथोंसै जोङो दानो जेबो खामानि गैले जोङो जोबनायनि बे समावहाय आरज जोङो लानायसै जोङो अनिता नार्जारि रुनिकाटा Bbca आरज खालामनि गोजौसिनाव थानाय अनखौ इसोर आफा दानो नोंखौ हामबाय होनदों फोरबोनि अननाया जों साफ्रोमनि सायाव दंनायखाय आफा नोङो जोंखौ दिनै फुंनिफ्राय नैबे समसिमहालागै नोजोरखौ मोजाङै दैदेनबाय नोंनि गोथार न'आव फैनानै नोङो गोबांथार नोंनि बिसयफोरखौ जोङो फोरोंबाय बिनिखायनो फोरबोजों नोंखौ हामबाय होनो बे बाथ्राफोरखौ जोङो गोसोआव लानानै जेब्लायबो प्रभु जोङो अनलायनो नोङो जोंखौ फोरोंनायनि थाखाय फोरबोजों नोंखौ हामबाय होनदों आफा नोङो जोंखौ जेरैबायदि लाबोदोंमोन फोरबोजों दानो बेबायदिनो आफा जोङो गाव गावनि न'सिम आरो जोङो गाव गावनि थाग्रा जायगासिम प्रभु जोङो थांसिगोन जोंखौ जेरैबायदि लाबो आफा बेबायदि जों साफ्रोमखौबो जोङो दैदेननानै लांफिनदो फोरबो दिनै बे प्रार्थना प्रभु आं नोंनाव खावलायबावदों आरो प्रभु जोङो बे फुंनि गिर्जा गनायनि उनाव आफा जोङो आरोबाव सानजौफु मुगायाव जोङो जि गिर्जा दंबावो बेयावबो आफा नोंजों साफ्रोमखौबो मोजाङै दैदेननानै लाबोबावदो फोरबो आफा जोङो थांसिगोन बे गुसुं प्रार्थनाखौ आफा आं नोंनाव गथायदों आंखौ पापनिफ्राय बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिबाय आमेन